हेलो एवरीवन बरायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन तो आङो सुंद'हैनो भिडिअ लानानै दिनै फैनाय जालायबाय ब्लग हिसाबै तो नोंथांमोननो एसे दिन्थिलांनो लादों आरोना आङो दा एसे फोथार साइडआव दंफैयो माने फोथाराव फैगासिनो दङ नै एकदम मना सना लानानै आरोना खोथिया फुगासिनो माने आं एसे टाइटेल बा थाम्बनेलावहाय होनानै होदोंमोन एसे सावरायलांनि जोङो माने फिफा वर्ल्ड कप सोलिनायखौ जोङो दा मिथिनो मोनगासिनोखा तो नोंथांमोना बयबो इन्जय लागासिनो दङ जानांगौ जायफोरा फुटबल इन्टारेस्ट मोनोना तो एसे नायदो एबारावहाय माने बिराद गरम जागोन बायदि मोनदों आरोना तो सोलिगासिनो गेमाथ' दा जियानो हक इन्जय खालामनोसै एसे नायगासिनो आंबो दा दिनैहाय आङो एसे माने बेस्थ' आरोना फोथाराव आरो फोथारनि ब्लग लानानै फैनाय जादों लोगोफोर दा नोंथांमोननोबो एसे दिन्थिलांगोन आरोना नायलांबाय नै फोथाराव मोनफैबायानो आङो मानसिफोरा माने माइ गायजोब्बाय दै आंनासो माने दाबो जायासो जाया एबारावहाय बिराद लेट नै गोबांफ्रानो गायखाबाय मालाय नै माइयाहाय तो फाइनालि लोगोफोर आङो दा फोथाराव मोनफैबाय नोंथांमोननो दिनैहाय एसे दिन्थिनो लादों आरोना तो माइ आबाद एसे मावनो सानदोंमोन आरो नोंथांमोननो आङो दा एसे दिन्थिलांगोन खोथियाफोरा बिदिनो फुगासिनो बयनिथिंबो गायसावखाबाय जानांगौना तो एसे नायलांदो आरो आङो दिनैहाय भिडिअखौ ब्लग हिसाबै लानानै फैनाय खोथिया नै बेखिनिया एसे दंबावो बेखौहाय माने फुनांगौ आरो हायाथ' फ्राय माने रेडि जानाय बायदियानो जाखाबाय नै सिगाङावहाय दा बेखिनिखौ बरियानो गायनोसै आरोना नै खोथियाफोरा पुरा जगार जाजोबखाबाय आरो ओरैजायबो दङ नैबेयाव दङ फुजोबखाबाय आरो दा एसे दंबावो आरोना नै नैबेयाव दङ एसे थोहैसिगोन खोथिया आरो बेखौ एसे हालेवनो दंबावो खोथिया थिलिखौ लोगोफोर एसे फुबाय आरोना नै एकदम माने मेमब्रां जाजोब्बाय अबस्था गैया दंबावोसो हाख'वालै बेसेबां दैज्लां बोथोरनि एसेखौ आरो मावखानांगोन आरोना बाराबो नङा ओरैनो एसे ओरैनो थास्लायस्लाय तो गावनि नङाबाबो मावसाबनोसै आरोना तो पार्सनेलि निजा माने हासार बेबायदि जेबो गैया दा मालायनिबाबो थिखाफोरबाबो गायलाबायो आरो तो बिदिनोसै लोगोफोर दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरोना माइखौ गायगासिनो आरोना एसे आं बे ट्रेक्टर दङलै स्टार्ट होबाय तो ट्रेक्टरखौ आं एसे दिन्थिदिनि नै हालौदिनि एकदम दिनै माने अबस्था गैया ओरैबायदि मेमब्रां जाजोब्बाय माने एकदम पुरा फुल मेमब्रां आरोना थेवबो आङो दिनैहाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय तो नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो जाबाय इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैदों आं दिनै ब्लग हिसाबै तो नायलांदो एसे गायगासिनो दङ नैबेथिं ओरैबायदि माने धुम ना तो गायनायनि जेथिंबो दा माने गायसावनायनिनो दिन जाहैबाय नालाय तो हालेवगासिनो आरो नै फाइनालि रायजोफोरनो आङो एसे मेंनानै बेबायदि गोलांबाय आरोना दा फोथारावनो उन्दुनानै दङ एकदम एसे रेस्ट लादों आङो माने ओरैबायदि मेंबाय दिनै बाप माने जिबनाव बेबायदि मेङाखैमोन आरोना तो माथो खालामबावनो आरो उपाय गैया तो रायजोफोर गोलाव खालामला नोंथांमोननो आङो एसे दिन्थिबाय आरो गायखांनाय बायदियानो जाबाय आरोना दा नै गायगासिनो एकदम पुरा बेखिनिया जाबाथाय आरो अलरेडि कमप्लिट जाजोबनोसै बारा गैथारला एसेल'थारसै आरोना तो गोलाव खालामबाय थानो सानाखै भिडिअखौहाय बेसेबांथो आरो सावरायबाय थागोन दिनै बिराद मेंनाय मोनबाय माबा माने जिबनाव बेबायदि मेंनाय मोनफेराखैमोन आरोना ओरैबायदि मेंबाय तो बेखायनो आङो गोलाव खालामनो सानाखै आरोना भिडिअखौहाय स' नोंथांमोननिथिंबो बेबायदिनो गायबायबा एसे कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय